नै लोगोफोर आंना बाजारनिफ्राय नै बेदरा सफैबाय संनोसै आंहा एबार नै बाजारनिफ्राय मा लाबोखो बाजाराव आं थाङाखै आब'सो थांदों नै फुलकपि गाजर सिनि नै साखाबाय नालाय सिनिबो लाबोफाबाय संनाय खावनाय लाहार फाहार खालामसै लोगोफोर नै दिनैहाय बाजारमोन नालाय आनन्द बाजार जोंनिथिंजायनि बाजारनिफ्राय बेदर लाबोबाय संसै अमा बेदर हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबावलायबाय नै आंहा अमा बेदर संसैलाय नै आंना अमा बेदरा सफैलायबाय लोगोफोर नोंथांमोननो एसे संनाय खावनायखौनो दिनैबो दिन्थिलांनोसैलाय आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां दे आंबो खालामना होफिनखायो नै आङो दा संनाय खावनायखौनो एसे दिन्थिग्रोनोसै आरो दासो बाजारनिफ्राय लाबोदों नै फुदु लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आङो दा नै संनाय खावनायखौ स्टार्ट खालामग्रोनोसै आरो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो बेदर रुग्रोनोसै आं नै लोगोफोर अमा बेदर रुग्रोनोसै नै खामसालियानो खोमसिसि जाबाय माइ दोननायखाय आङो दा संग्रोनोसै आरो लोगोफोर नायलांबाय थादे आङो बे अमा बेदरखौ माजों संनाय जायो संनोसै रुनानै लाग्रोनोसै दाबो अर जरायबाय आङो अमा रुनो दै गुदुं फुदुंनानै रुनोसै अमाखौ साफा रुनोसै आं नै बर'नि ओंख्रि अमा बेदर होनबाथाय जा गोथाव मोनखायो आं अमाखौथ' रुनानै दोनबाय ओमफ्रायो आङो साहा फुदुंनोसै आरो आब'आ साहा लोंनो होनदों आरो आब'आ मेथाइ लाबोदों बाजारनिफ्राय जोंहा साहाजों मेथाइ जानोसै नै अमाया जाबाय थाथोंसै रुख'नाया साहा बानायग्रोनोसै आं साहा फुदुंनोसै ओंखाम संनायनि सिगां साहा लोंग्रोनोसै काप गिदिरजों कापसेयानोसै मानसिफ्रा दिनै सानैल' साहा लोंग्राया आब'जों आं हौवाफ्रा गैया रावबो बहाबा थांजोबदों मालाय आंना साया जाबायानो लोगोफोर साया गोदौबाय नै लोगोफोर अमा बेदर रुनायाबो जाबाय सुनानै संसै नै जोंहा साहा लोंसै नै बे गाइखेरा नानिनि ओमफ्राय नै साया जोंनि लोंसै ने मा आइखेर नों आइखेर लोङो दा नोंहा बे खुरैयाव लादो दे नै बे बोरमा खिखौबो जायो दा नोङो बेखौ दे जादो साहा लोंसै नै जोंहा लोगोफोर नै आङो अमा बेदरखौ लाइजोंसो एवनोसै नै लाइ एसे लांफैबाय आङो बारा बुरजा होला एसे होनसै अमा बेदराव होनो खाफैदों लोगोफोर लाय अमा बेदर संसै अमाखौ रुखांखाबाय एवनोसै आंहा जा मोजां खुदुआ बुथुनाबो दं बुथुनालायनो बुथुआ बारा बुरजा होआ एसेल' होगोन र' एसे थादेरबावनो खाखांबाय लाइखौ संनोसै लोगोफोर नै बेदराबो सुखांबाय नै लाइआबो सुखांबाय संनोसैलाय एबार संनोसै रेडि खालामजोबखाबाय नै लाइखौ दा मस्रायना हरनोसै बेदर एवफ्रामखांबा लोगोफोर नै संनोसै साराय जानबाय आं नै
गामियारिफोरनि संनाय नालाय लोगोफोर गामि गोथौनि ओंख्रि संनाय नै अदाबाव सङो जोंना बेदरफोरखौ अदाबाव सङो आङो बांसिनानो नै थाव होबाय एसेल' होबाय आङो फानलु खामनोल' थाव दुंबाय आंना लोगोफोर सामब्राम बिलाइसो होगोन आं सामब्राम बेदर हानो बादों संनोसो आं नायलांबाय था लोगोफोर दालि जल बानायगोन आरो अमा बेदरखौ एवनानै लाग्रोनोसै अमाखौ संग्रोनोसै ओमफ्राय दालि संसै लाइजों अमा अमा एवथ्रमनाय जाबाय आंना लोगोफोर लाइखौ देरनोसै लाइजों अमाजों एवथ्रमनाय जाबाय आरो दै एसे होनोसै आङो दै होजासिगोन लोगोफोर जा बरिया न'नि गोथाव जाखाथारसिगोन आंना ओंख्रिया दै होनोसै आंहा होबाय एसे होबावनांगोन दै होनाय जाबाय खोबहाबनानै दोनसै फोरनि दालि रुनोसै अमा बेदराव दै होनानै दोनबाय एबार दालि आंना दैया रानहांबाय मस्ला मस्लि होनांसिगोन मस्ला मस्लि होनसां लोगोफोर सामब्राम गुफुर देनाय मस्ला देनाय मस्ला देगोदानथार एसेल' होगोन नोगोर मोनामगोन नङाबा एसे होबावनोसै मस्ला जादावग्राखायनो मस्ला ज्रोमबासो मोजां मोना मस्ला मस्लि होबाय दसे खोबहाबनोसै ओमफ्राय दुन्दिया होनानै खांसै एसेखौहाय मोजां दुन्दिया होनोसै मोनजोब्बाय गासिबो लोगोफोर दालिबो लाइबो लाइ अमायाबो मोनजोब्बाय आंना ओंख्रिया खांनोसै आङो लोगोफोर आंना दालि जलाबो मोनबाय लायाबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय आरो संनाया जोबथ'लायबाय आंना लोगोफोर आंहा ओंखाम ओंख्रिखौ संखांबाय नै आंहा दिनैहाय जोंनि आब' बिजावजालिया अमा आदार होनो थिनदों आरो गावहा आलासि जाहैनायखाय नै आब'नि अमानो आदार हैनो थांनादों आरो आब' मोनाव अमा फिसा दं नालाय आब'ना ओमफ्रायो आदार हैनो थिनदों आरो आं दा आदार हैनो नागिरदों नै आब'नि अमाखौ एसे दिन्थिनोसै नोंथांमोननो आं आदार हैनो नागिरदों दा नै आं आब' मोनाव मोनफैबाय अमा आदार होनोसै आब' होनो थिनलांनायखाय अमाया ज' फैबायानो ज' नै अमा फिसाया आब'निया फैदो आदार जानोसै आदार लगायनोसै आं
गुदुं गुदुं संनानै गालांदों गुदुंथार ओंखामाबो एसे गुन्दै एसे होनसै र' बाब आदार बिफैनायाबो टु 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 नै देरहांबाय फैदो नै आदार होनोसै आं फैदो बाब्रे फै ओरैबो जाफै माखासे जि जाखायो आदारखौबो आदार जाबाय जायो नै अमाया लोगोफोर जाफुनो हानाय जादों जागासिनो दि जा नै गिदिरफ्रा गाबलाबाय हरजोब्बाय फिसाखौ जानाय खोनानानै नै आदार होदों लोगोफोर अमा फिसानो आब'निसो आरो जोंनि नङा जोंना अमा फिसा लाया अमा बिमा लाया आरो अमा खासिल' लायो जोंहा न'आव मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10ता अमाया 10ता अमा फिसाया जि साइज जाखायो लोगोफोर अमानो आदार होखांबाय आंहा नै जागासिनो नै आंहा अमा आदार होखांबाय लोगोफोर नै आब'मोनथ' फैफिनबाय लोगोफोर नै आं दा न'नि अमानो आदार होनो लगायलायबाय आरो नै आब'मोननिखौ होबोखांबाय अमाया आंना लोमजानासो दं नै लोगोफोर दाख्लैहाय डक्टरा बिजि थुदोंमोन आरो गंसे ओमफ्रायो गंसे थुबावनो नागिरदोंमोन अमायानो डक्टरखौ नुबानो गिनानैसो खारसै नै बिजिया ओरैनो दं थुजायोबाथाय थुना होबोनोसै आं नै बिजिखौ लानानै थांसै डक्टरखौ नुबानो ओरैबायदि खारो अमायानो नै आङो दा न'नि अमानो आदार होनो थांसै आरो लोगोफोर नै लाखाबाय नै बिजिखौबो लाखाबाय आं अमायानो लोमजादों आदार जायि जादों आरो बिजि गंसे थुनाय लोगो लोगो जाफिनबाय आरो एसे ओमफ्रायो बांद्राय मोजां जाथ'वाखै ओइ नानि नों एयावनो थादो ओयाव था मा ओयाव था र' जा दुगैनोसै र' नै अमानो आदार होनोसै लोगोफोर एबार न'नि ओरै फै नै बे गिदिरानो लोमजादों आंना बे गिदिर लावगागायानो बे आब'नि बे आंनि बेनो लोमजादोंमोन नै मागोआव फानसै आंनिया बिजिबा थुजागोन ना थुजाया बिजिखौसो लाबोदों हय जानो एसे जाहांबाय आरो र' बिजिया थुजायो ना थुजाया थुनाय नायनां र' नै थुनाय नायदों बिजिखौ गिलाय लांलां अरजानो ओमफ्राय आं गियो आयौ फाग्ला आरे र' थरमाखाय थुजानो नागिरा आं गियो र' मा दलथा र' नै नानिया फैखाबायसो फैना बे अमा खाथियाव फैनानै आं अमाखौ बिजि थुनदे नों एयाव था मा एयाव था एयावनो था दलर नायबाय था दे दलर नायबाय था आं बे अमाखौ बिजि थुनदे बिजि थुना आङो गिलाय लाङोलां नै आंखौसो नायदावबाय बे अमायाबो आयौ फाग्ला बिजि गुरानो गोराथार थुनो हाया नै बिजिया ओरैनो लस गारगारनांसिगोन मेडिसिन होलांदोंमोन आरो डक्टरानो गाव दाख्लै थुनो हायैखाय थुनो हानाय नंला बेखौ गारनांसिगोनसो नै
दालि जल अमा बेदरजों लाय नै खुरबाय लोगोफोर ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोरनि आंहा ओंखाम जाबाय लाइजों अमा बेदर दालि जल जाग्रोनोसै आंहा ओंखामखौ दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय